प्रत्येक बोसोरावनो जोङो बर'आव जिहेतु मोननै धर्मनि गाहाय फरायसाफोरखौ जों बाहाय नुयो बाथौ सिबियारि आरो ब्रह्म सिबियारिफोर दा बिसोरनि थाखाय जों सुबिदा होनायनि मुङाव बे मोननैबो माने राहाजों फुजा होनायखौ जों लाखिदों गथ'फोरनि सोलोंथाइ लानाय जौगाखांनाय गोजोन सान्थि बेफोरखौ मिजिं खालामनानै बा बोर बिनानै जोङो जेब्लायबो बे लोगोआव जोङो इउएन एकाडेमिनि जे उन्नति जौगाखांनाय बेखौबो हास्थायनानै बे फुजाखौ जों प्रत्येक बोसोरावनो फोरबो हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो दिनैनि गोथार सानाव मा बुंगोन जिहेथु फरायसाफोरा फुंनिफ्रायनो आर'ज खालामनायखौ नुनो मोनदों। आच्छा बे फोरबोआव जोङो जेब्लायबो सान्थि आरो गोजोनखौ हास्थायो बेजों लोगोसे गियान जौगाखांनायखौ जों जेब्लायबो हास्थायो फरायसाफोरा जेब्लायबो बे फोरबोआव जोबोद गाजा गोमजायै जों बाहागो लानाय नुयो देग्लायबो बिथांमोना दाखालि सानथामसोनि सिगांनिफ्रायनो बेफोरखौ खालामनाय आरो बिसोरखौ साजायनायफ्राव बिथांमोना लोब्बा लाखिनानै बयबो खामानि ज' मावलायो आरो गोसो खुसियै खावलायो आरो दिनैबो जों नुदों फरायसाफोरा जोङो बे सानाव फरायसाफोरखौ इउनिफर्माव फैहोलाया जे जाय जेरै गोसो गोनां बा गोसो मोजां मोननाय बावनो बिसोरो गाव गावनि ड्रेसखौ गाननानै फैनो हागोन होननानै जों बिथांमोनखौ बुङो फरायसाफोरखौ दा बे हिसाबै जों नुयो गथ'फ्रा हागौमानि गावसोरनि गोसो खुसियै ड्रेसफोरखौ गानबोनानै सोरबा बर'नि ट्रेडिसनेलखौ गानो सोरबा बिदिनो एसे गुबुन स्टाइलावबो गानो जाय हक जोङो गथ'फोरखौ जोबोद रंजा बाजा गोजोनै बहाय बाहागो लानायखौ नुनो मोनो आरोखि जेब्लायबो हास्थायो आरो आं दिनै बिमा सरस्वतीनि बे फुजानि गेजेरजों फोरबोनि गेजेरजों आङो खावलायो जाहाथे फरायसाफ्रा जायफ्रा स्पेसियेलि मेट्रिक फाइनाल होगोन आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होगोन बिसोरो जाहाथे मोजाङै मोजां फरायनानै सोलोंनानै आनजादफोरखौ होनो हायो आरो रिजाल्टफोराबो फिथाइफोराबो मोजां जायो आं बेखौनो आसा खालामो आरो अबंलावरिनाव आरो लोगोसे बिमा सरस्वतीनाव आर'ज गाबो जाहाथे जोंनि गासै फरायसाफोरखौ गासैबो थाखोनि फरायसाफोरखौ जोङो मोजाङै मोजां दावगाहोलांनानै समाजाव गोजोन आरो सान्थिखौ जाहाथे लाखिबोनायाव मदद होयो बेखौनो आङो आर'ज खालामदों आरो ইউএন একাডেমিয়ে 2002 এষ্টাব্লিছ কৰা পিছৰে পৰাই আমি মা সৰস্বতীৰ নামত পূজা পৰ্বটো প্ৰত্যেক বছৰত কৰি আহিছোঁ আমাৰ বড়োৰ ভিতৰত যেতিয়া আমি দুটা ফেইডত ষ্টুডেণ্ট ইয়াত দেখিবলৈ পাওঁ ব্ৰহ্ম আৰু বাথৌ ধৰ্ম ৰিলিজনত যে ষ্টুডেণ্টছ সেইকাৰণে আমি তেখেতৰ এই সুবিধাৰ কাৰণে দুইটা মানে মধ্যমৰে আমি পূজাটো দিওঁ এই বছৰো আমি বাথৌ ধৰ্ম আৰু ব্ৰহ্ম ধৰ্ম এই দুটা মধ্যমৰে এইটো পূজাটো কৰিছে ইয়াৰ আমি শান্তি প্ৰগতি আৰু শিক্ষা দীক্ষা যাতে উন্নতি হয় আৰু আমি সমাজত যাতে ভাল কিবা কৰি উগ্ৰগতি কৰিব পাৰে শান্তি বজাই ৰাখিব পাৰে এইটো মানে ব্লেছিং বিচাৰি পেলাই বদ দান বিচাৰি পেলাই আমি সদায় এই পৰ্বটো পালন কৰি আহিছোঁ ষ্ট্ৰেংথটো এতিয়া আছে 2700 অলপ বেছি আছে আপ টু নাৰ্চাৰীত পৰা ডিগ্ৰীলৈকে আৰু ক্লাছ 12লৈকে ইয়াত 2500ত অলপ বেছি আছে আমাৰ ডিগ্ৰীত ষ্টুডেণ্টটো অলপ কম এই হিচাপে আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে ইউএন একাডেমি আৰম্ভৰ পৰা যি ষ্টুডেণ্টৰ ষ্ট্ৰেংথ ইয়াত মানে এতিয়াও মানে আমি ভাল ৰাখি আছোঁ